खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल सिमां राजा चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौ बेरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबावबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। नोंथांमोना बे भिडिअखौ थारैनो नायनानै बरिंबो जानानै खिन्थु मोजाङै नायनानै खोनासंलां। दा मोजां मोनलायनायनि बाथ्रा रायलायगोन आङो। मोजां मोनलायनायाव थार बा नंखायै मोजां मोनलायनाय बेफोरनि खोथा सोमोन्दो रायलायगोन दिनै। मोजां मोनलायनायाव गोबां सिख्लाफोर थैदों, गोबां सेंग्राफोर बायदिसिना जादों, गोबां आखाइ हालायनाय मा हालायनाय जागासिनो, फेसबुकफोराव आपल'ड होगासिनो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव माखासे गोबां बाथ्राफोरखौ दुखु मोननानै भिडिअ बानायनाय जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङैनो नायनानै बुजिगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों। आं इमेजखौ होआबाबो जासिगोन। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेबो इनफरमेसन होआलासिनो ओरैनो बखिलाबायदों सानदों आरोना। आं माने बिदि मालायनि आपल'ड होखानायखौ आपल'ड होफिनबाय थानो बायो। दा जास्ट आं नामखौल' खोन्थासिगोन। रैखाथि नार्जारि होननाय दिकियाजुलिनि होननानै मिथिदों। दिकियाजुलिनि बिथाङा मोजां मोनलायनायनि थाखाय सासे सेंग्रानि थाखायनो फासि नांनानै थैबाय। न'खराव खोनानो मोन्दों फिसाजो सासेल'मोन होननाय। दा बे फिसाजो सासेल'नि सायाव न'खरनि मानसिफोरा बेसेबांदि सिमां दंमोन, बेसेबांदि मोजां जानाय लोंनाय होदों, मोजां फरायनाय मानाय खरसा पाति होदों, जेरावनोखि फरायनो थाखाय बर्डिं थाहैनाय बा फरायनाय खरसा, बिनि गाननाय जोमनाय बिमा बिफाफोरा फिसाजो सासे होननानै बेसेबांदि अननाय होनानै बेसेबांदि आलो दोनदोंमोन। दिनै बे सिख्लाया सासे सेंग्रानि थाखाय जिउ गारबाय। जेब्ला बे सिख्लाया मोजां मोनलायनायनि थाखाय जिउ गारनोसो माने जोनोम मोन्दोंमोन नामा, जोनोम मोन्दोंमोन ना थैनो होननानैसो डाइरेक्ट जोनोम मोन्दोंमोन। दा बेनो सोंनायनि फिननाय। दा आं सेंग्राफोरनि सायाव बुंनोसै, जाय सिख्लाखौ नोंथांमोना मोजां मोनो बै सिख्लाखौनो महर मोजांनि खोथा गाज्रिनि खोथा बिनि जेबो मतलब गैया, बिनि जेबो गोनांथि गैया। महर मोखाङाल' जाहोआ, बेबो सैथोखा। अनलायनायनि गेजेरजों जायो संसार जानाय। आरो गोसोआ मोजां जानांगौ। मावनाय दांनाय जानाय बेफोरसो मानसिनि मोजां थार अनलायनाय। आरो मोजां मोनलायदों जेला सासेखौनो मोजां मोननांगौ। सानै साथाम गोसोथोनाय, सानै साथाम मोजां मोननाय बे मालाबाबो जाया। जेब्लानाखि सासे सिख्लाखौ गोसोथोनानै जेनेबा सासे सेंग्राया गोसोथोफ्लानानै बे सिख्लानो मोजां गोसो होजोबालासिनो थायोब्ला, बै सिख्लाया जुदि बायसान्सआव गावनि जिउजों समान जिउखौ बावगोन होननानै मोजां मोनो होननानै बिनि सायाव गोसो होयो, बे गोसो होनाय सिख्लानि गोसोआ गाज्रि जाब्लाथाय बोरो। बेखौ नोंथांमोना बुजिनानै ला। हयथ' बिदि मोजां मोनलायनायाव बिदि गारलायलायनायावनो जिउ गारलायलायनाय जायो। बेखायनो रावबो रावनिबो गोसोखौ दुखु होनाङा, रावबो रावखौबो थगायनाङा, रावबो रावनिबो हिंसा मावनाङा होननानै नोंथांमोनखौ दिनै खोन्थानाय जाबाय आङो। नोंथांमोना दिनै सानदों जानांगौ बे सिख्लाया ओरैनो थैदों। बिदि नङा। बे सिख्लाया आं फेसबुकाव नुदों, फेसबुकाव नुनानैसो जास्ट बानायनाय जादों आङो। फेसबुकाव नुनानै आं दुखु मोनदों, माने रैखाथि नार्जारि होननायखौ। दा बिथाङानो गोसोथोनायनि थाखायसो थैदों नालाय। बे सेंग्राया मा हिसाबै दुखु होखो आरो माबोरै गारलायनानै माबोरै बिदि थैलायलायनाय जाखो दा जेबो मिथिया। दा ओंखायनो आं नोंथांमोनखौबो बुङो, मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायनायाव जेबो रावनिबो गोरोन्थि गैया। खिन्थु थगायलायनाङा, खिन्थु मालायखौ दुखु होनाङा, बेनो मोनसे गोनां बाथ्रा। आरो मालायनि हिंसा खालामनाङा होननानै बुङो। जेरावनोखि मालायनि हिंसा खालामब्ला गावनो हाखराव गाब्र'यो होनना मिथिखायो। आरो मोजां मोनलायनायाव रावखौबो दुखु होनाङा, बेनो गोनां। आरो बयखौबो बुङो आङो, मोजां मोनलायनायाव दुखु होआलासिनो मालायखौ दुखु होआ साननानै डाइरेक्ट मोनसे मिजिं थिनानै मोजांमोन आरो बेखौनो लागोन, बेजोंनो संसार जागोन होननानै मोजांमोन। आरो मालाबाबो मालायखौ थगायनाङा। आरो माबा माबि गारलायबाय माबा जाबाय गोसो हमथानो सोलोंनानै बे जिउ गारलायलायनाय जानाङा। आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय, बिदि जिउ गारलायलायनाङा। जे ब्रेकआप जाबाय माथो खालामनो, गारबाय। मोजां मोनलायनायाव गारलायनाय मानाय थाखायो होननानै साननानै ला। आरो आं मोनसेबाव बाथ्रा बुंनो सानदों दिनै। माखासे मानसिफोरा फरायफुबाय थानाय समाव गोबां फाल्थु सेंग्रा सिख्लाफोर दङ, जेरावनोखि हाइ स्कुलावनो जा, एम इ स्कुलावनो जा, कलेज लेभेलसिमानो जा, कलेज लेभेलसिम सहैयैनि सिगांनो एन्ड्रइड मबाइल लानानै सेल्फि लायो। बे सेल्फि लानाया फरायफुबाय थानायाव गोरोन्थि। दा दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बुंदों मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिसार जानाय रावबो मानियाखै, नङा होमबा? जेरैहाय दा आं गोबां टिकटक नायो, गोबां निउस लाइभ इउटुबाव नायबाय थायो आङो, आरो फेसबुकाव नायबाय थायो। जिखुनु बर' सेंग्रा हर सिख्ला हर माने कलेजाव थांनायनि जेबो मथलबानो गैला। बायदिसिना ओरै हाग्रा बायदि एरसोनाय माबा एरसोनाय जाबाय दङ। बेनिफ्राय थिग जायगायाव थानानै कलेजाव थांनायानो कलेज इउनिफर्म गाननानै बा कलेजाव थांनाय बासैनो टिकटक भिडिअ बानायनाय आरो लाइक भिडिअ बानायनाय आरो फेसबुकाव बायदिसिना आपल'ड होनाय, बेफोरखौथ' मा बुङो आरोना। खिन्थु बेफोरबायदि जानाङा आरोना।
गावनि बेकार ओरैनो समाथ' दंखायो टिकटक भिडिअ बानाय नों जेबो नङा खिन्थु कलेजाव थांनायावदि कलेजनि इउनिफर्म ड्रेस गाननानै थांनायाव खालामनाय बेफोर बिराद गोरोन्थि न'आवबो सम दं नङा होमबा आरो माखासे बाथ्राबाव माखासे सेंग्राफोर सिख्लाफोर फरायफुबाय थानायाव सेल्फि लानानै हगारो फेसबुकाव बे सेल्फि लानाया गोबां गोरोन्थि मानोना फरायफुबाय थानायाव मबाइल दाङोबा मबाइल दांनानै सेल्फि लायो होनबा बेफोरबायदिखौ आपल'ड होनाङा माने फरायफुबाय थानायाव मबाइलखौनो दोनथ'ना आरो मबाइल सेरनायनि समानो जाबाय अनलि आं खोन्थानोसै आरोना अनलि जेनेबा फुङाव फरायबाय नास्ता खालामबाय दुगै लोबै 8टायाव थांबाय कलेज बा स्कुलाव थांनानै 2टासिम क्लास जागायनाय 2टानिफ्राय 3टासिम नों माबा मबाइल सेरजायो बा नायजायो बारु 4टासिमबाबो जेबो नङा जास्ट ओमफ्राय फरायफिननानै नों गावनि टाइम मथे फरायफिननानै नों मबाइलखौ हराव बेसे दांजायो आरो मानसिया बेफोरबायदिल' जानाङा आरोना जास्ट इदि आगारनाङा आरो गाज्रि पस्ट आगारनाङा आरो गावनि फरायनायफोरनि थाखाय बिदि हेंथा लामाखौ लाना ओरैनो मबाइलफोरजों आजिखालि स्मार्ट मबाइल लानानै बांद्राय देखायग्रा जादों मानसिफोरा आंनावबो दं बेफोरबायदि नङा स्मार्टफनखौ जास्ट नांगौ फरायनायाव गोनां जायो बेयो जास्ट माबा एन्सार मोनैखौ सार्च खालामनानै गुगोलाव सार्च खालामबा मोनो आरो एप्स लानो हायो नों लेखा बायब्रबनो हायाखै नों एप्स लानो हायो जेनेबा बेसेबां क्लासनि लेखा नट्स नांगौ नट्स मोनखायो बेफोरखौ लानो हायो दा नोंथांमोना बेफोरबायदि दाजा आरोना कलेजाव थांनाय बासिनो बा क्लासाव थांनाय बासिनो टिकटक बानायनाय लाइक एप बानायनाय गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायनाय सेल्फि लानायफोरखौ गार आरो आं होनखायो आंनि फेसबुकाव जाय फ्रेन्ड दं बेखौबो आं गोबां बुङो नोंथांमोनहा आंनि बुंनायखौ गाज्रिसो मोनो माने बुजायनायखौ गाज्रि सानो जाय गाज्रि सानगोन बे मानसिया गावबागाव होननानै आं डाइरेक्ट गेरेन्थि होखाबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय आं इयुन समाव लोगो मोनबाय थासिगोन आं बिदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामोब्ला आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला